15 आगस्टनि सिगां YBY आ माबा मोनसे थफ्ला जुनायनिसो प्लान खालामदों नामा? हाय हेल' लोगोफोर, आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे आरो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाबा इउटुब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय था, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' होमबालाय लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानोसै, सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरनोसै। थ' नोंथांमोना नायलांदो। नोंथांमोना बे आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै भिडिअखौ निश्चय बुजि मोनखाबाय मानि थाखाय जागोन दिनैनि भिडिअ, नङा होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। नोंथांमोनाथ' मिथिखागौ नङा होमबा आजिखालि दायो जोंनि ससियेल मिडियाआवहाय मानि थाखाय भाइरेल जागासिनो दङ आरो मा नै मैया दाखालिनिफ्राय ओरैबायदि भाइरेल जागासिनो दङ आरोना बे भिडिअआ सप्ता मोनसेनि सिगाङावहाय गोबां भाइरेल जादोंमोन आरोना बेनि बिखय नोंथांमोनाथ' मिथिखायो जायखौ बुङो जों YBY होनना आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बे YBY खौनो लानानै आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे भिडिअखौ लानानै फैदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलाङो आरोना। थ' बे YBY आ दि दायो माबायदि सोलिनानै नोंथांमोननि सेरावहाय आं फंनैसो बाथ्रा बुंनायनि आगोलावनो नैबे बिथां ब्रादारा YBY नि फारसे मा बाथ्रा फोरमायदों बा मा बुंलांदों नोंथांमोननि सेरावहाय आं बेखौनो नोंथांमोननि सेराव भिडिअनि क्लिपखौ देखायग्रोना होनानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर। थ' दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो बिथांनि बाथ्राखौ माबायदि बुंलांदों। रायजोफोर, नोंथांमोननियावहाय एसेहाय सिम्पोल भिडिअ लानानै फैनाय जादों। YBY नि सोमोन्दै आं एसे बाथ्रा बुंनो सानदों। आं बेवहाय जेबो होदेरनाय नङा, नाथाय YBY खौहाय जोंनि बर'फ्रा नर्थ इस्टआवहाय गोबां गेलेदों आरो मोनदोंबो। आरो गोबांथार मानसियानो सोरबाया एसे एमाउन्ट होनानै गेलेदों, सोरबाया हिउज एमाउन्ट होनानै गेलेदों। मोनाखै नङा, मोनदों। आं बेयावहाय मोनाखैबो होननानै बुङाखै। नाथाय आंहा मोनसे दुखु मोननाय दङ। आंबो मोनदों, आंबो मोनाखै नङा, मोनदों। थेवबो आङो मोनसे बाथ्राखौहाय लानानै माने दुखु मोनदों रायजोफोर। जोङो ससियेल मिडियायावबो नुखाबाय, गोबां मानसिफ्रा नाना रोखोम YBY नि सोमोन्दै गाज्रि गाज्रि रावजोंहाय बखिबाय आरो फोरमायनानै होबाय। सोरबाया गावखौनो गुगोल एक्सपार्ट खालामनानैहाय बाथ्रा बुंबाय। जानो हागौ बैफोर रावफ्रानो उनाव जाहैयो खोमा ना। दा जोङो नुदों YBY आ नोंथांमोननि थाखाय डाबल इनकाम बानायनानै होगासिनो दङ। बेखायनो आं सानदों 15 आगस्टनि सिगां YBY आ माबा मोनसे थफ्ला जुनायनिसो प्लान खालामदों नामा? हिउज एमाउन्ट खामायनानैहाय बिसोरो नों आरो आंखौहाय लान्दा खान्दा खालामनानै होनोसो प्लान लादों नामा? मानो होनोब्ला आङो सासे मानसिनि थाखाय नैबे दाननिनो 1 अक्ट'आवहाय 1 आगस्टआवहाय आङो उइथड्र खालामनानै होदोंमोन। नाथाय बे उइथड्रला दिनैसिमबो साक्सेसफुल जायाखै। सोरनिबा बै 1 आगस्टआवनो साक्सेसफुल जादों, सोरनिबा साक्सेसफुल जायाखै। आं खोनानाय बायदिब्ला गोबां मानसिनानो दासिमबो साक्सेस जायाखै 1 आगस्टनिया। कमप्लेनबो हरबाय, नाथाय कमप्लेनावहाय बिसोरो 72 आवार्स होनानैहाय होयो। नाथाय 72 आवार्सआ अलमस्ट कमप्लिट जानानैहाय 4 डेजनिबो बारा जाबाय। दासिमबो YBY आ बे फैसाखौहाय बिसोरनो हराखै। ना YBY आ नों आरो आंखौहाय सुना लागायनानै खारनायनि प्लान खालामफिनबाय नामा? एसे सानै हयै डिप'जिट खालामलायदो लोगोफोर। जों बेखौहाय पारमानेन्टबो होननानै साननो हाया। गोजोन्थों। थ' लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला निश्चय बुजि मोनखाबाय बिथाङा मादि बुंलांदों, नङा होमबा लोगोफोर। थ' लोगोफोर जायखिजाया आं नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुंनो थाङासै, जास्ट बेखौनो फंनैसो बाथ्रा बुंनो थाङो। बेफोरबायदि ट्रेन्डिं जायखिजाया बिजनेसआनो बा अनलाइन बिजनेसआनो जा, नङा होमबा लोगोफोर, बेफोर जाबाय लाइफ टाइमनि थाखाय थाया होननानै नोंथांमोनाबो गोबाङानो मिथिखायो, नङा होमबा लोगोफोर। आंबो बुंनो थाङा, मानो होननानै बुङोबा आङो गोबां सिगाङाव आंबो बेफोरबायदि हाबनानै लाइफ टाइमनि थाखाय मोनाखैमोन आरोना लोगोफोर। लाब जादों गेजेर समाव आरो जोबनायाव लसबो जादों आरोना लोगोफोर। दाबो नैबेबो गोबाङानो लाब जादों जानो हागौ, गोबाङानो लसबो जानो हागौ, नङा होमबा लोगोफोर। आं गोबांखौ बुंनो थाङासै,
नोंथांमोनाथ' मिथिखाबाय नङा होमबा बिथाङा दि मा बाथ्रा बुंलांखो आरो जायफ्रानोखि YBY बे फाउनावहाय हाबनानै दङ नोंथांमोना गोबाङानो मिथिखागो दायो वायरेल जादोंना जायाखै ना फैसा मोनदोंना मोनाखै माबायदि जाखो नङा होमबा लोगोफोरा थ' लोगोफोरा आं बांद्राय बुंनो थांला जोबनायाव नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला फिन खेबसे नोंथांनियाव नटिफिकेसन सहैयो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन लोगो मोनगोन बाय बाय